जों सोलोंगोन बर' बिजों जोंनो नांगौ बर'सा बर'सा We wanted a knowing teacher. We wanted forgiving time. जों सोलोंगोन बर' बिजों जोंनि फरायसालियाव गोबां फोरोंगिरिनि जेंना जादों आरो सिगां जोंनि फरायसालियाव जाबायदि फोरोंगिरि हरदोंमोन बिसोरो गासैबो गुबुन हारि गोजामोन गथिखे जोङो गुबुन हारिनि फोरोंनायफोरखौ जों एसेबां बुजिनो मोना क्लासावबो फोरोंनायफोरखौबो जोङो सोंनाय फिननाय खालामनोबो एसेबां बुजिनो मोनैनि थाखाय सोंनाय फिननाय खालामबाबो बुजिनाय जेसेबां सोङो एसेबां जोङो रोंनांगौ खिनिखौ रोङाखै बुजिनाबो मोनाखै बेनिखायनो जोंखौ खावलायनो सानोदि गथिखे सोलोंथाइ मन्थ्रिया जोंनि फरायसालियाव जाबायदि फोरोंगिरि गोनांथि दङ बे फोरोंगिरिखौ मोजाङै मोजां हरो आरो अननानै जोंनि फोरोंगिरिखौ जाबायदि जेंनानि सुस्रांनांगौ गोनां गासिबो आरो बे फरायसालियाव जोंहा साइन्स बिजाबा दिनैसिम हरनायखाय जोंनि फरायसालियाव बे साइन्स बिजाबाव हरनायनि थाखाय जोङो साइन्स जा मोनसे फार्स्ट इउनिट टेस्ट थांबाय बे फार्स्ट इउनिट टेस्टआव जोङो साइन्स एग्जामखौ मोजाङै होनो हायाखै गथिखे जोंनि फरायसालियाव साइन्स साबजेक्टआनो गैया दिनैसिम हरनो हायाखै आरो बेखौनो खावलायनो सानगोन दि जोंनि फरायसालियाव मोनसे सेक्सन जोंहा मोननै सेक्सन सिगां खालामोमोन दा बे गुबुन फोरोंगिरिफोरा थांनायनि जाउनाव दा मोनसे सेक्सनावनो बुजाबना होनायजों जोंनि फरायसालियाव मोनब्रै जेनेबा मा होनो 140 फरायसा दं बे फरायसाफोरखौ मोनसे सेक्सनावनो बुजाबनानै फोरोंगासिनो दं आरो बेखौ जोङो बेबादियाव जोबोद खस्थ' मोनदों आरो नुहुराबो जायो गोजाननिफ्रा बेखौनो खावलायनो सानदों गथिखे जिथु बर' फोरोंगिरि गैया हिसाबै नोंथांमोना बर' फोरोंगिरिजोंनो माखासे बिजाबखौ लाना फोरोंजानायाव गोबां उसुबिदाखौ नुनो मोनो बेनि बेलायाव नोंथांमोना गुबुन हारिनि फोरोंगिरिजों फोरोंजाबाय थादों बेयाव नोंथांमोना बिथांमोनजों फोरोंजानानै बेसेबां रोंनायखौ साक्सेस जानाय बायदि नुदों बेखिनियावनो आं बुंनो सानो जे जोंहा गथिखे गुबुन फोरोंगिरिफोरजों फोरोंजादों बेयाव जोंहा एसे आसामिस रोंनायाव एसे डेभेलप जाबाय आरो बेखौनो बुंनो सानदों आरो थेवब्लाबो जोंहा साबजेक्टआथ' बर'सो दं नालाय बर'निखौ दा बिसोरो बर'निखौनो फोरोंनो गोनां जादों आरो इंलिसबो फोरोङोमोन सिगां इंलिस फोरोंनाय थेवब्लाबो जोंहा गोबां रोंनो गोनां थालांदों होनना बुंनो सानो मानो होनबा जोङो बिसोरो आसामिस फोरोंनायजों जों गथिखे जोंथ' बर'सो जोंनो ओंखायनो बर' फोरोंगिरि नांगौ आरो बिसोरो जाबायदि फोरोंदोंमोन बिसोरनि फोरोंनायखौ जोङो 100आव 30% बेफोरबादिखौल' जोङो रोंनो हादों बेखौनो आं बुंना फोजोबनाय जाबाय बर' फोरोंगिरि जुदि जोंनो थाबैनो हरनो हायाबा जोङो बेबादिनो दाबिबाय थागोन आरो बे जोङो हांग्रायनाय बायदि जोङो बेबादिनो दाबिनाय धरम खामायदों बुंबाय आंनि मुङा जयबिर बर' आङो एसपि बर' जौसिन गेजेरारि फरायसालियाव 10 थाखोआव फरायो आङो एसपि बर' जौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोरनि नेहाथारि दायो आं दिनैनि बे जों होस्रिखावनाय हाबाफारियानो जादों जोंनि फरायसालियाव नांगौ बायदि बर' फोरोंगिरि गैया आरो जोंनि फरायसालियाव फोरोंगिरिखौ हरो नाथाय जोंनो आसामिस मिडियामनि फोरोंगिरि हरो जुदि जोंनि फरायसालियाव आसामिस मिडियामनि फोरोंगिरि हरो अब्ला जों फरायसाफोरा मोजाङै सोलोंथाइ लानो हाया बेनिखायनो जोंनि फरायसालियाव बर' फोरोंगिरि नांगौ आरो 11 आरो 12 थाखोआव जोंनि फरायसालियाव नांगौ बायदि आयदानि फोरोंगिरि गैया बेनिखायनो जोंनि फरायसालियाव 11 आरो 12 थाखोनि थाखाय आयदानि फोरोंगिरि नांगौ आरो जोंनि फरायसालियाव फरा बिजाब नांगौ बायदि हराखै जोङो जोंनि फरायसालियाव 10 थाखोआव दासिमबो बिगियान आयदानि बिजाबखौ हरनाय जायाखै बेनिखायनो जोंनि फरायसालियाव बिगियान आयदाखौ थाबैनो नांगौ आरो बुहुमखौरां जिअग्राफि आयदानि थाखाय फोरोंगिरिबो गैया आरो बिजाबाबो मोजाङै मोनाखै बेनि थाखायनो बिजाबखौबो फोरोंगिरि गासैखौबो जोंनो थाबैनो नांगौ आरो जुदि बेफोरबायदिखौ जोंनो थाबैनो हराब्ला जोंनि 10 थाखो 12 थाखो बिसोरो एग्जाम आनजाद होनायाव उसुबिदा जागोन बेनि थाखायनो फोरोंगिरि आरो बिजाब बेखौ जोंनो थाबैनो नांगौ मा होनदों दायो आङो बेखायनो खावलायनो सानदोंदि जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बेनिसिम खावलायोदि जोंनि फरायसालियाव बर' फोरोंगिरिखौ थोजासे नांगौ आरो बिजाबखौ सम बायदियै हरनांगौ जोंनि फरायसालियावथ' 12 थाखोआव 11 आरो 12आव इंलिसनि थाखाय गैया आरो बिदिनो लजिक एन्ड फिल'सफि बेनिबो गैया आरो जोंनियाव बिदिनो गोबां गैया आरो नङा जोंनि फरायसालियाव आरो बर' गोजा नङा आसामिस मिडियामनि फोरोंगिरिबो दङ नाथाय आसामिस मिडियामनि फोरोंगिरि थाबाथाय जोंनि फरायसाफोरा मोजाङै सोलोंनो हानाय नङा दा जोंनाव दंबाबो फोरोंगिरिफोरा बर' दंबाबो सोब 9 सासो दं
बर'आ साबेसे दं? गासै 8 सासे दं बर' फोरोंगिरि ओरैनो ना सासे फरायसाया जिथु बर' बिजाबखौनो बर' फोरोंगिरि फोरोंनायखौ नोंथांमोना बेखौ जाफुंदों होनना सानो? दाथ' जोंनि फरायसालियाव सिगांनिफ्रायनो आसामिस मिडियामनि फोरोंगिरि दङ नाथाय जों बेयाव मोजाङै जेसेबां जोंनो सोलोंथाइखौ जेसेबां बायदि नांगौ जों बेबायदि लानो हाया बेनिखायनो जोंनो बर' फोरोंगिरि नांगौ बर' फोरोंगिरि थायोबा आरो जों मोजाङै सोलोंथाइ लानानै आनजादफोराव मोजाङै उथ्रिसारनो हागोन